आङो दायो दंफैयो जोंनि बर'नि हारिमु मोसानाय जेहेतु फोरोंगिरि रेखा दैमारि जोंनि सिमोन ओनसोलाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोन सानजारि नोगोरनि जाय बिथाङा मोनफ्रोमबो प्रग्रामफ्राव बिथांनि जेहेतु रिहार्सल खालामनानै फोरोंनाय बिथांनि दैदेननायाव गोबां गिदिर जेहेतु जोंनि ओनसोलाव बर' साहित्य सभा बिदिनो UBPO बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद गोबां आफादफोरनि जेहेतु प्रग्रामफ्राव बिथाङा जिहेतु मदद खालामबोदों आरो बिथांनि दैदेननायावनो जोंनि बे सिमोन सानजारि नोगोरनि गोबां गिदिर मिथिंफ्राव बियो दैदेननायनि गेजेरजों मोजाङै जोङो मुं मोननो हादों मोसानायफ्राव बर'नि हारिमु मोसानाय दिन्थिफुंनायफ्राव आं बिनिनो मोनसे भिडिअ लानानै फैगासिनो जिहेतु दिनै नैबे जिथु डेकापाम बालाबारि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय डेकापाम बालाबारि गामिनि आइजोफ्रा हायलालाय हुइलालाय जिहेतु बर'नि गोदै देंखो जिथु मेथाइ बे मेथाइजों मोसानाय सोलोंनाय एबा फोरोंनायखौ जोङो दा नैबे भिडिअनि गेजेरजों मिस्टार प्रदीप गयारिनि जिहेतु दिन्थिफुंनायजों जोङो दिनैनि जिहेतु फैबाय थानाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद सिमोन प्राइमारि गुदि थुनलाइ आफाद आरो बेजों लोगोसे आइजो अनसाय आफाद सिमोन सानजारि नोगोर दुलाराय आइजो अनसाय आफादनि जिहेतु जानो गोनां बोसोरारि जिहेतु जथुमा बे जथुमायाव दिनै बे डेकापाम ओनसोलनि बालाबारि जिहेतु बेयाव बर' फरायसालिबो बेयाव दङ आरो लोगोसे बाथौ थानसालि दङ बे मोननै जिहेतु फरायसालि आरो बाथौ थानसालिनि साखाथियाव थानाय जिहेतु गेवलां फोथार बे फोथाराव जिहेतु दा बै फैबाय थानाय 2020 मायथाइनि जानो गोनां बोसोरारि जथुमा बे बोसोरारि जथुमाखौ मोजाङै बेरखांहोनो थाखाय जिहेतु बर' हारिनि हारिमु गोदै देंखोजों मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय बिथांमोना गोबां गोसो होनानै बिथांमोना बे जिहेतु मोसानाय हाबाफारिनि नांथाब नाजानायजों सोलोंनो बिथांमोना बिथांमोनखौ जे दा दैदेनबाय दङ सानजारि नोगोरनि सासे हसं गामिनि रेखा दैमारि बयबो मिथिखागौ बिथांखौ बयबो मिथिखायो दे जोंनि ओनसोलफ्राव गोबां ओनसोलाव मिथियो बिथाङा गोजान जायगायावबो बिथांमोननि जिहेतु बिथांमोना जेरै हमना ला बागुरुम्बा बायदि मोसानाय बेहा मोनसे बे ओनसोलाव ग्रुप दंखायो बिनिखायनो जोंनि ओनसोलफ्राव मोजां मोनसे गिदिर प्रग्राम जाब्लाबो जोंहा हारिमुनि दिन्थिफुंनायाव खमि जाफेराखै बेबायदिनो नैबे डेकापाम हालामावबो बिथांनि दैदेननायजों जाहाथे जोबोरैनो नायनो मोजां मोनसे गेवलांसार जाफुंगोन जिहेतु फैबाय थानाय 2020 मायथाइनि हमना ला 5 नभेम्बरनिफ्राय 15 नभेम्बरनिफ्राय 16 नभेम्बरसिम बिथांमोना जिहेतु खुंनो लानाय साननैनि हाबाफारि खुंनो लानायाव बिथांमोना रिहार्सल होगासिनो बे रिहार्सलखौ जोंनि भिडिअनि गेजेरजों प्रदीप गयारि बिथांखौ आं दिन्थिफुंनो खावलायदों आरो दिनै नुनानै मोनदों डेकापाम ओनसोलनि जिहेतु बिहामजो हान्जाफ्रा गोसो होथाबनानै जिहेतु बे मोसानाय हाबाफारिखौ बिथांमोना रिहार्सल होगासिनो आरो बिथांमोना फैबाय थानाय 2020 मायथाइनि 15 आरो 16 नभेम्बर बे साननैनि हाबाफारियाव बयनोबो बिथांमोना मोसानानै दिन्थिफुंगोन बेखौ निस्सय जोंनि भिडिअफोरनि गेजेरजों नायगिरि बिथांमोना मिथिखाबाय दे दिनै जिथु बिथांमोननि जिथु मोसानाया बेसेसिम आग बारायबोखो बेखौ भिडिअनि गेजेरजों जों दिन्थिफुंबाय थाखादों आरो निस्सय नुबाय गोरोबनायखौ जों नुनानै मोनदों निस्सय फैबाय थानाय समाव बिथांमोननि मोसानाया आरो साबसिन जागोन बेखौ निस्सय आसा खालामदों आरो नायगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों 15 आरो 16 नभेम्बर बेयाव डेकापाम बालाबारिनि जिहेतु बाथौ थानसालि लोगोसे फरायसालि बे जायगायाव बिथांमोननि मोसानायखौ दिन्थिफुंनो नागिरगोन आरो दिन्थिफुंगोन बिथांमोना निस्सय बिथांमोना जोंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायो लैहोर फैनानै बिथांमोननि समायना मोसानायखौ जिहेतु जोंनि मेगनजों जों नायनानै गोजोननाय लानो हागोन आरो डेकापाम बालाबारिनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना मोनसे मुं लाखिगोन होननानै जों आसा फारियो फैबाय थानाय समाव जोङो जिहेतु गोजाननि नायगिरि बिथांमोनखौ आं खावलायनो सानो जे जोंनि भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि बायदेमलाय सुइदेमलाय बर'नि मोसानायखौ जिहेतु जोंनि भिडिअनि गेजेरजों नायगिरि बिथांमोनखौ जोङो दिन्थिफुंनो नाजागोन दा बेखिनियावनो जिहेतु बिथांमोननि रिहार्सलखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोननाय
खुलुमबाय थाबाय नायगिरि बिथांमोनखौ खनले आङो खुलुमनाय जासिहरबाय अराय सम नोंथांमोननि गेजेराव आं बेबायदिनो ताग्रा भिडिअ लाबोगोन आरो नोंथांमोननो लेटेस्ट मोसानाय आरो जिहेतु फैबाय थानाय समफोरखौ गोदान निउस लानानै आं नोंथांमोननो दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय आरो मोसाग्रा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिनानै दिनैनि नोंथांमोननि जिहेतु रिहार्सल खालामनाय हाबाफारियाव दान्दिसे सम नोंथांमोनजों गोरोबलायनो मोननानै आंनि गोसोखौ गोजोननाय मोनदों। नमस्कार जै बर' हारिनि जै।